दा दिफेन बर'नो भट होनो हानाय बाथ्रा जोंनि बे खावलायनाया खामानि होबाय दिनै जों मोजां मोनबाय जोबोरनो दिफेन बर'मोन प्रमद बर'मोन जे नोंसोरो माने बर' रायजो बिनायखौ मानो नाङा ना मुखो बड'लेण्डखौ मानो नाङा ना मुखो बे बिराद गिदिर मोनसे कुइसन जाबाय थागोन आं दहाय बुंखादों जे बिसोरखौ थैनायनि उनावबो प्रश्न खालामगोन गथे बिसोर जेरावखि थाङामोन बे कुइसना फिन साया माया थांबाय थागोन भटनि सिगांनो जों बुंखादों जे दिफेन बर'आ सासे थगायसुला मानसि बियो जाथिखौ लानानै गेलेदों जाथिखौ लानानै नासयदों बियो आरो बिनि दैदेननायाव थायोब्ला जाथिया बिपद जागोन जनजाति सुरक्षा मन्थ्रि जानानै रायजो राजा बयखौबो खुलुमहरनाय जाबाय लोगोसे मेडियाफोरखौ गासिबो गोरबोजों बरायनाय जाबाय जे बावैसो सिगां आसाम एसेम्ब्लिनि जि रिजाल्ट डिक्लेरेसन बियो गिदिर मोनसे बिपिएफनि देरहानाय बिपिएफ हान्जाया गासै 11टा सिटनि गेजेराव 10टा सिट मोननो हाबाय बेजों बिपिएफआ गावसिनि जायनाखि गोख्रों बे गोख्रों सिनायथिखौ होनाय जाबाय दा बे देरहानाया जोंनि बिटिसिआव गोजोन लाबोनाय सान्थि लाबोनाय आरो जौगानाय लाबोनायनि बे मोनसे मिजिं आरो बे मिजिंजोंनो बिटिसिनि रायजो राजाफोर बर'फोर आरो गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा भट होदों बे गिदिर मोनसे भिक्टरि बे भिक्टरिया अकल इट इज नट अनलि पलिटिकल भिक्टरि बे पलिटिकल भिक्टरि नङा बे रिएफार्मेसन अफ दि माने जोंनि जायखि एसपिरेशन्स बर'फोरनि पिस गायसननाय जौगानाय लाबोनाय बिनि दा बेनिखायनो जों बे देरहाग्राफोरखौ दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों गासिबो एमएलएफोरखौ जों बरायबाय हामबाय होनबाय साबायखर बावबाय कंग्रेचुलेसन बावबाय आरो लोगोसे बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथांनोबो जोङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्थ्रि जानानै जोङो कंग्रेचुलेसन हरनाय जाबाय दा बिपिएफ हान्जाया जे एफा बुरजा देरहासार जाबाय दा बे देरहासार जानायनि मेइन खार'ना मा दा बेखौ जों दिनै बोफ्लेनो लुबैयाखै दा रायजोफ्रा बिसोरनि सायाव जे आस्था दं बिपिएफनि सायाव जे गोख्रों फोथायनाय दं बिपिएफखौ जे मावजानो लुबैदों बिटिसिखौ जौगाहोनो बिटिसिनि सान्थि लाबोनो आरो बेराफारफ्रोमबो जे जोंनि गेजेराव गोजोन थासारिनि गेजेरजों मावफुंलांनो बर'नि राव हारिमु कालचार ओमफ्राय बिदिनो लिटारेचार बायदिसिनानि फारसे मावलांनो बिटिसिनि जेनाखि जौगानाय बिदि मावलांनो बिपिएफ हान्जाखौ भट होदों आरो जों आसा खालामो हाग्रामा महिलारिया मोजां नेतृत्व होनानै रायजो राजानि मोजां मावलांगोन जौगालु हाबाखौ मोजाङै मावलांगोन राव हारिमु जौगानायनि खामानिखौ मावलांगोन थुनलाइ जौगानाय खामानिखौ मावलांगोन जों बेखौ दिनै आसा खालामो मिजिंथियो दा दिनै इउपिपिएल हान्जाया हठात मानो एफाराब माने नेवसिजाखो मानो जेनखो दिनै इउपिपिएलनि थाखाय साननो गोनां दा बिथांमोनहा जेरावबो केन्डिडेट होदोंमोन एफा बुरजा केन्डिडेट होनायनि उनाव दिनै सासेबो देरनो हायाखिसै बिसोर सुइन्द जाबाय मानो जेनखो दिनै बे जेननायनि गुदियावनो जागोन जों सिगांनिफ्रायनो जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्थ्रिआ बुंबाय थादों जे बिसोरो जेननायनि खार'ना बिसोरो मेइनलि बर' हारिखौ थगायदों बिसोरो रायजो राजानि थैनि सहि लानानै बिसोरो नंखाय बिटिआर सुक्ति खालामनानै लाबोदों बेखौनो गिदिर होननानै रायजोनि गेजेराव फोलाफैदों आरो जायनाखि बिटिसिनि गोहो 6 सिडुलनि गोहो बे 6 सिडुलनि गोहोखौ बिसोरो डाइल्युट खालामना होदों 6 सिडुलनि गोहोखौ बिसोरो फोजोबनो थाखाय दिनै बिटिआर लाबोदों गामि दानख'नाय सुक्ति खालामनानै लाबोदों बिटिसिनि माने गामि दानख'नाय आरो लोगोसे बिटिसिनि जानाय गोहो बे बिटिसिनि गाहाय माने गोहोखौ आसाम सरकारनो हरफिननाय बेफोर सुक्तिखौ खालामनानै लाबोदों दा जों बे बाथ्राखौनो जिगु जोङो बुंबोदों प्रमद बर'मोनहा जाथिखौ थगायबाय प्रमद बर'मोनहा हारिखौ फानबाय हारिनि गोहोखौ 6 सिडुलखौ दिनै डाइल्युट खालामबाय बे बाथ्राखौ जों जिगु बुंदों खिन्थु बिथांमोनहा बुजियाखै बिथांमोनहा थगायसोमबाय थादों मिसा खोथा बुंबाय थादों दा नै रायजोफ्रा खिन्थु बुजिदों जों रायजो राजानो आइ आफानि खाथियाव थाङै जों गोरिब गुन्द्रानि जों सहाय होदों खामानि मावदों गोबां बर' हारिनि जेंनानि जोङो खामानि मावबाय थादों दा बे हिसाबै रायजो राजाफ्रा जोंखौ फोथायदों जोंनि बाथ्राखौ नंगौ सानदों बेनिखायनो जों बुंनायखौ प्रमद बर'मोनहा
दिपेन बर'मोनहा उरखाव ब्रह्ममोनहा फोथायाखैब्लाबो रायजोफ्रा फोथायदों आरो जों बुंनाया मोनफा मोनफा प्रमान जाबोदों। बेखायनो दिनै बे प्रमान जाबोनायनि थाखायनो प्रमद बर'आ दिनै जेननो गोनां जाबाय। दिनै शून्यआवसो फैबाय, शून्य जाबाय आरो इउ पि पि एल पार्टिया जे जोबलांसिगोन जोबथारसिगोन बे जिनिसा दिनै रोखा रोखा जाबाय। बिसोर थानाय नंला इस्यु खालामनो। दिनै बिस्रा एजेन्डानो दिनै गैया। माबे साबजेक्टखौ लानानै बिसोर दिनै पार्टि खालामबावनो? पार्टियानोथ' खालामनायनि बिस्रा माने एजेन्डानोथ' गैला, साबजेक्टआ गैला। बे हिसाबै इउ पि पि एल पार्टिया लासैनो जोबलांसिगोन। दा बेखौ जों नुहुरो। दा दिनै बिनि गेजेरावनो दिपेन बर' बादि सासे मैखोम जायखि लिडार बर' फरायसा आफादनिफ्राय ओंखारलांनानै माने पार्टि खालामहैनाय, दा दिपेन बर'आबो जेनबाय। बेथ' जेननो नाङामोन। एफाराब गोख्रों नेतामोन बे। एबसुआव थाबा जेरै गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन बिथाङा, जिबायदि गोरा गोरा खोथा बुंदोंमोन, दा गावनि बेरेखा सोरबा बुंदोंबा बियो माने गावनि बेरेखा बुंनाय बाथ्राखौ नंगौ नङा बे जासाय खालामाखै। सैथो ना असैथो बे बाथ्राखौ सिन्था खालामाखै। बे दाबि होदों, दाबि दम खालामदों, बे सिगिदों बियो। माने एबसुनि गोहोखौ बाहायनानै मानसिफोरखौ माने खुगा मुथुनो नागिरदों। खिन्थु दिनै बिनि फलाफला मा जाखो? दिनै बे जेनबाय। दिनै बे जेननाय खार'ना बेनो, दिनै बे माने जों बुंनाय बाथ्राखौ बे खोनासङाखैमोन। बियो माने गोरा गोरा बुंबोदोंमोन, बिटिआर सुक्तिखौ आखरे आखरे पालन खालामगोन, मावफुंगोन बायदि बाथ्रा बुंबोदोंमोन। दा दिनै बे जेनबाय। बे बुजियाखैमोन जों बुंनायखौ। रायजोफ्रा दिनै बिनि बाथ्राखौ हमनो हाखादों बिसोरो थगायदों होननानै। दा बिथांमोनाव रायजोफ्रा सोंदों, बयबो जों बुंनाय बाथ्राखौनो सोंदों जे माने बिटिआर सुक्तिखौ मानो खालामनानै लाबोनानै रायजो नांला होनना बुङा? गामि दानख'नाय सुक्तिखौ मा खालामबोआ? बिटिसिनि गोहोखौ मानो डिसिफोरनो हरनायनि माने एकर्ड खालामनानै फैया? बे बाथ्राखौ रायजोफ्रा सोंदों, बुजिनो सेस्था खालामदों। खिन्थु दिपेन बर'मोनहा बेखौ रिप्लाय होनो गोसो जायाखै, होनांगौबो सानाखै। बिसोरो अख्राजों बिसोर दिनै एबसुनि गोहोमजों बिसोरो गोरायैनो माने दाबि धमखि होबोनानै मावबोदों। राजकुमार बादि बे एबसुखौ बाहायबोदों। दिनै बिनि फला दिनै बे नैबे अबस्थायाव फैबाय, बे जेननाय अबस्थायाव फैबाय। दा जों आगोलाव बुंखादों दिपेन बर'खौ, दिपेन बर' नोंसोर हाजारखि माने नोंसोर जेखि मावा मानो नोंसोर मावबाय था, खिन्थु जेब्लासिम नोंसोर जाथिनि मेइन इसुखौ माने गाफ्लेनानै जाथिनि आसल जेंना बेखौ दोनखोमानानै रायजो नांगौ होननाय बे बाथ्राखौ नोंसोर गाफ्लेनानै दिनै नोंसोर रायजो राजानि सिगाङाव मिसा खोथा जेसेबांखि बुङा मानो रायजो राजा नोंसोरनि सिगाङाव अरायबो प्रश्न खालामबाय थागोन जे बड'लेण्ड रायजोखौ नाङा होननानै मानो सुक्ति खालामा? बे बाथ्राखौ नोंसोरनि सायाव प्रश्न खालामबाय थागोन। जारिमिना नोंसोर होसोगोन। आं बेखौ बुंबाय थादों। नोंसोरनि माने साया माया अरायबो माने बे सुनिया अरायबो जमदुत जानाय नोंसोरखौ होसोबाय थागोन, सोंबाय थागोन होननानै बुंबाय थादों। दा दिनै नै दिपेन बर'मोनखौ दिनै फैबाय बे प्रश्नआनो दिनै माने बिफदाव गोलैनो गोनां जाबाय। बिसोर बिफदाव गोलैबाय दिनै बे प्रश्ननि रिप्लाय बिस्रा गैया दिनै। आरो बे प्रश्नआ दिनै दिपेन बर'मोननि खाथियाव दिनैल' नङा, बे थैजासे थांफागोन। थैनायनि उनावबो दिपेन बर'मोननाव बे कुइसन जानानै थागोन। दिपेन बर'मोन, नोंसोर मानो बे माने रायजो नांला होननानै सुक्ति खालामनानै फैया? बिटिआर सुक्तिखौ मानो गिदिर होननानै बुंफैया? बे प्रश्नखौ थैनायनि उनावबो खालामबाय थागोन। मानोना जारिमिना रावखौबो निमाहा होआ। जारिमिना अरायबो सैथो, जारिमिना अरायबो बोला सैथोखौ होना माने बोलाना होयो। दा आंथ' सानो जे दिपेन बर'मोनहा जेरोखोम भुल मावदों, प्रमद बर'मोनहा जेरोखोम भुल मावदों, दा दिनै बे भुलनि थाखाय दिपेन बर'मोननि जेनेरेसनाबो फिसाफ्राबो हयथ' दुखु खालामगोन, उनदाहा खालामगोन, बुंगोन आफाया मानो बिदि भुल मावलांखो? बे बाथ्राखौ अनुताब खालामगोन। बिसोरनि भुल मावनायखौ बयबो जिहेतु माने बोला होबाय थागोन। इयुनावबो जेब्ला बोला होबाय थागोन अब्ला बिनि फिसाफ्रा, बिनि न'खरनि मानसिफ्रा बुंगोन आफा दिपेन बर'आ मानो बिदि मावलांखो, मानो भुल खालामलांखो? बे प्रश्नआव फैबाय थागोन। बेखायनो जोङो खुनुदिन हारिनि बेरेखा जों मावनाङा। हारिनि माने खथि जाथावथाव खामानिखौ जों मावनाङा। अरायबो हारिनि मोजां मावनांगौ। जेब्ला हारिनि मोजां मावगोन अब्लाबो बे जारिमिन जागोन। बेखौ मख'बाय थागोन, जारिमिनानो बाख्नायबाय थागोन। दा दिनै दिपेन बर'मोनहा जोंखौ रायमारलाय मा जानो, जोंखौ गाज्रि होनबालाय मा जानो? जारिमिनाथ' जोंखौथ' खुनुदिन गाज्रि होननाय नङा। जारिमिना जोंखौ अरायबो बाख्नायगोन। दावराव मोनहा मोजां मावलांदों, बे बड'लेण्ड जुनालि सुरक्षा मन्चआ मोजां मावबाय थादों, बेखौ जारिमिना बुंगोन। दिनै जारिमिना सोंगोन दिपेन बर'नाव, दिपेन बर', दिनै बे बिटिआर सुक्तिया मोजां नङा। गामि दानख'नाय सुक्तिखौ जोङो मानिया, जों गामि दानख' होआ। डिसिनो पावार हरनायखौ जों गनाय हाया।
BTCआ थैजों सोरजिनाय बे BTC बे गोबां सेक्रिफाइस दं बेयाव बर' जाथिनि दा बेयाव जों बे BTCनिफ्राय पावार हरनायखौ जों सैज्य खालामनो हाया जों जेब्ला बेखौ बुंदोंमोन जों जेब्ला बेखौ लानानै जों कर्टआव थांदोंमोन अब्ला डिफेन्स बर'फोरा जोंनि गिदिर मानगोनां जोंनि सनमान बेक्तिफोर बर' जाथिनि नायल' जाल' जोंनि आगोमा बर' दैदेनगिरिफोर लेखा गोरोंफोर सानसुमा खुंगुर बसुमतारीमोननि फुथ्ला सावदों दिननाथ बसुमतारीमोननि फुथ्ला सावदों दिनै बेखौ प्रस्न खालामगोन डिफेन्स बर'मोननाव मानो फुथ्ला सावामोन डिफेन्स बर'मोनहा बे प्रस्नखौ बे थैजासे होलांनो हानाय नङा आरो बे थैनायनि उनावबो बे प्रस्न थाबाय थागोन नोंथाङा बे राजनिथि खामानिखौनो बिस्रा भबिष्यत गैला दा जोबसिगोन आरो आं सानो नैबे जायनाखि MLA रिजाल्ट बिनि उनावनो बिसोरनि गेजेराव बांसिन गुलाय गुजाय जागोन बिसोर थानाय नंला आरोखि ओमफ्राय लोगोसे आं बेखौ बुंबावनो लुबैदों जे डिफेन्स बर'आ जे 25 बोसोर जाथिनि थाखाय खामानि मावबाय आं सेक्रिफाइस खालामनो नांदों डिफेन्स बर'आ 25 बोसोर जाथिनि थाखाय जेबो मावाखै बिसोरो माने 2005आव जेब्ला BTCनि फार्स्ट इलेक्सन जायो बे BTCनि इलेक्सन जाजेनब्लानो उरखाव गोरा ब्रह्मखौ चिफ बानायनांगौ होननानै बिसोरो माने हाग्रामायाव ओंखारनो थाखाय बिसोरो जोंनि माने बर' जाथिनि गेजेराव गुलाय गुजाय बिसोर लाबोजेनदों फार्स्ट बेनो दा बेखौनो बियो गावखौ 25 बोसोर आं जाथियाव सेक्रिफाइस खालामनो नांदों बे सेक्रिफाइस खालामाखै जेबो बिसोरनि माने जायनाखि ट्रेक रेकर्ड जायनाखि जारिमिन बेखौ नायब्ला जों नुयो बिसोर माने जाथियाव गुलाय गुजाय लाबोदों बर' हारियाव गुलाय गुजाय लाबोनानै राजनिथियाव माने मोनसे माबा गैयै थिरां मोनसे परिस्थिति गैयै बिसोर खालामदों गुलाय गुजाय मोनसे परिस्थिति खालामदों दा गथे डिफेन्स बर'आ माने 25 बोसोराव जेबो जाथिनि कन्ट्रिबिउसन खालामाखै दा रोखा रोखा दिनै जोङो माने बेफोरखौ रायजोनोबो बोलाना होगासिनो दं बुंगासिनो दं आरो रायजोफ्रा दिनै बुजिबाय मिथिबाय बेनिखायनो फैगौ समफ्राव डिफेन्स बर'मोना जे मोनसे राजनिथि खालामफिननो हागोन बिसोरो गोगोम मोनसे राजनिथि खालामफिननो हागोन बिसोरो जे बिस्रा मोनसे स्ट्रं मोनसे माबा लानानै फैगोन बे नंला बिसोरो जोबलांसिगोन थानाय नंला आरोखि रायजोआव गोदानै जे सरकार दाफुंनो थांगासिनो दं बेयाव BPF दोलोआबो जिहेतु जथाय दोलोनि मोनसे दोलो दा बेयाव नोंथांमोना BPF दोलोनिफ्राय साबेसे मन्थ्रि मोनजानायखौ लुबैयो दा बे पार्टिया मा डिसिसन लायो बे पार्टिनि डिसिसन सायाव जागोन आरो बिसोरो जिहेतु माने जौथ' मोनसे एलाइन गभर्नमेन्ट बिसोर दादों NDA दा NDAआव माने बेसेबां सिट होयो बे माने NDAनि लिडारशिपनि सायाव निर्भर खालामगोन दा गथिखे गावसोर सोरखौ लायो सोरखौ लाया बे बिसोरनि मेटार बे जों पार्टिनि माबायाव जोंहा जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया थेवबो जोङो सानो जे दा जिथु BPFआ गोख्रों मोनसे माबा लानानै मेन्डेट लानानै फैबाय जेब्ला एफा बुरजा MLA देरहानानै फैबाय जेब्ला बिसोरखौ सनमान होनानै गथाय बिसोरनो मोजां माने मिनिस्ट्रियेल बार्डखौ होगोन मोजां मन्थ्रि होगोन जों बेखौ आसा खालामो आरो जुदि मोजां मन्थ्रि मोनोब्ला मोजांबो जोंनि थाखायबो मोजां डेभेलपमेन्ट खामानि मावनो थाखाय जाहाथे मन्थ्रि मोननानै जाहाथे BTCआ आरोबाव गोख्रोंसिन जायो साबसिन मावो रायजो राजानि जों बेखौ खावलायो लुबैयो आरो जों बांसिनै जोंनि बड'लेण्ड इउनाइटेड सुरक्षा मन्चआ बे गोरिब गुन्द्रा आफा जाम्बा जाबायनि थाखाय जाहाथे बांसिन गोसो होना मावो हाग्रामा महिलारिया जों बेखौ लुबैयो आरो जों मन्थ्रि मोननांगौ मोननाङा सोर मोननांगौ सोर मोननाङा जों बेखौ जेबो बुङा जोंनि कनसार्नआ जोंनि बांसिन सिन्था जाहैबाय आइ आफा रायजो राजाफोरनो जों बोरै सार्भिस होनो आइ आफा रायजो राजाफोरनि थाखाय जों डेभेलपमेन्टनि खामानि मावनो बोरैहाय जों बेखौसो बांसिन सिन्था खालामो बेनिखायनो हाग्रामा महिलारिया जाहाथे मोजाङै मावलाङो जों बेखौ दिनै जोङो आसा खालामो बेखौ जों माने लुबैयो आरो